BTCखौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया मोजां बाथ्रा बुङो खिन्थु मोजां बाथ्रा बुंनायनि बिथोराव जेबोखौनो एक्टिभेट जानायखौनो नुवा खालि मिटिंल' खालामनाय नुयो मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौसो मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं एक्स आसामनि मानाव गेदेर प्रमिला रानी ब्रह्म मेदामा दा सिगाङाव हाग्रामा महिलारी सारखौ जादों जाख्ल'दों होननानै जुदि बुंबाय थायोमोन दा नै जे गावनो सयं सिगाङाव बुंखांनानै लाबाय BTCआवबो सुइजारलेण्ड बानायनांगौ ना अब्ला रायजोफोर BTCआव सुइजारलेण्डआ जामारबाय नोंथांमोनहा प्रमिला रानी बायदेवनि बुंनायखौ खोनासंनानै लादो फैनांगौआ 60-70 जनमोन हठात जाबाय जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय बहाबा थांलाबायबाय बिदियाव माने ज' जानो हायाखिसै बेखायनो दिनै खम जादों आरोखि बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि आंनो लिस्ट हैदोंमोन लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावाखिसै दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि बे जायखिजाया BPF दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों रायजो राजाया लुबैदों रायजो राजायानो लुबैदों बे हिसाबै फैगौ समाव जोंनि BPFआनो सरकार दाफिननो गोहोखौ मोनगोन बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि रायजो राजाबो लुबैदों आरो रायजो राजानि जि आबहावा जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा खुगानि राव बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे BPFआ एखेबारे जबरदस्ति भाबै सरकारखौ खालामनो हागोन दिनै जयनिं जाफैनाय बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय फैनाय बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै एबसुनि एबसु वार्कार बिसोरो लिडारफोर माखासे आरो माखासे एक्स NDB दं बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै दा जिखिजाया सिम्बलिक भाबै दिनैनो लुबैथारदों हिसाबै दिनै खालामबाय आरोखि फैगौ समाव आरोबाव जाबावगोन नोंथांमोननि जितु BPF दोलोआ जे गोबां कनफिडेन्सै बुंगासिनो दं बे खेबाव माने BPFनि सरकार जागोन दा बुंगासिनो दं कनफिडेन्सआ बबेनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं BPFआ फैफिनगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाफिननो हागोन जोंथ' लुबैबा जायाना रायजो राजानि लुबैनायजोंसो जायोथ' दा जों खालि रायजो राजाजों थानांगौल' आरोखि बिसोरजों प्रत्येक समायावनो जों थानांगौल' होमबानो जोंनि सरकारा फैफिनगोन आं जेबो मिथिथारा बिनि भिजन डकुमेन्टखौ दा बिथाङाथ' बुंगासिनो मोजां बाथ्रा बुङो खिन्थु मोजां बाथ्रा बुंनायनि बिथोराव जेबोखौनो एक्टिभेट जानायखौनो नुवा खालि मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौसो मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथुनाव आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि दङ बेखौ आं मोनथिगौ बे खिन्थु आं दिनै बुंनाय नङा आरोखि दा बेखायनो आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया BTCखौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना सारा BTCखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों बे बानायथोंनाय माबा मोनसे बानायनानै देखायथों बेखौनो आङो खावलायहरबाय प्रमद बर'खौ अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नुनानै माबायदि सानदों बे भिडिअनि सायाव नोंथांमोनहा माबोरै बुजिदों जेन सिगां बुंखादोंमोन जेनो BTCआवबो सुइजारलेण्ड जासिगोन जे सुइजारलेण्डआव मानसिफ्रा बेरायनो थाङो सुइजारलेण्डआव थांनांला जोंनि BTCआवनो सुइजारलेण्ड जासिगोन होननानै हाग्रामा महिलारी सारखौ जेनो सिगां जाख्ल'दों बुंबाय थानानै जेनो खोथाजों गोबां सरकाराव गाव बर' फरायसा थानाय समाव माब्रैहाय CM जानो माब्रै
BTCनि चिफ चेयाराव जिरायनो मोनगोन बेखौ खारन खालामबाय थानानै दा सियाराव जिरायबाय। जुदि सियाराव जिरायनायजों लोगोसे नै दा गावबो खामानि मावाखै, रावबो जायाबा खामानिखौ मावा ना। सिगां हाग्रामा महिलारि जादोंबो खामानिखौ मावदोंबो। रावबो उदैयाव बुङाबा उखै जानानै जेनो खामानिखौ मावा, जाखांनानैसो बोलो फैयोथ'। दा बेखौनो नै दाबो सेम जेरै हाग्रामा महिलारि मावदों बेनिफ्राय बांसिनसो जादोनानै दा 5 बोसोर बा 5 बोसोर 3 बोसोरावनो खामानिखौ मावगोन होनदोंमोन, नाथाय दिनैसिमावबो गैजोबा। बे XNDFफोरनि साख्रि होनायनि केन्सेल, माखासे जेन बेखार जेंनाखौ एमप्लयमेन्ट होनायनि केन्सेल। दा माखासेखौ जुदि खामानि मावनायखौनो जुदि बेबायदि खामानि मावसेयावनो जुदि हायाब्ला जों बिदि सरखारखौ मा दोंनायनि लाब रायजोफोर ना। नोंथांमोनहा बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो